गाग्लोबनायनि सिगां सांग्रां जा, नङाब्ला मासे दाउखा गाग्लोबनायनि फिनजाथाया जोबोद गिख्रंथाव जानो हागौ। नंगौ, मासे दाउखाखौ गाग्लोबनायनि उनाव नोंथाङा खैफोदाव गोग्लैनो हागौ। बावैसो सिगां मोनसे बिजिरसंनाया फोरमायदों दि दाउखाफोरा गोबाव बोसोरनि उनावबो खिथेर लाफिनो सुथुरफोरखौ। 17 बोसोरनि उनावबो गावसोरनि सायाव इनाय खालामग्रा सुबुंफोरखौ गोसोआव लाखिनो हायो आरो फिन साजा होनो फैफिनो। इउनिभार्सिटि अफ वाशिंटननि सासे आबहावायारि बिगियानगिरि प्रफेसार जन मार्जलुबनि दैदेननायाव दाउखाफोरनि सायाव मोनसे बिजिरसंनायखौ जागायदोंमोन। 2006 मायथाइयाव जागायजेनदोंमोन बे आनजादखौ आरो डिजाइन खालामनाय जादोंमोन दि दाउखाफोरा गावसोरखौ गाग्लोबग्रा सुबुंफोरखौ सिनायो ना सिनाया आरो गोसोआव लाखिनो हानाय गोहो दंना गैया। सुलुङा फोरमायदों दि आनजाद नायनो थाखाय जन मार्जलुबा रायखसनि बादि मास्क गानदोंमोन आरो दान्दिसेनि थाखाय मोनसे जे बाहायनानै मा 7 दाउखाफोरखौ जेआव फोनांदोंमोन। सिनायथिनि थाखाय दाउखाफोरनि गांआव दाग खालामनानै होदोंमोन। बेनि उनाव जेबो खहा खालामालासे हगार हरफिनदोंमोन। माखासे समनि उनाव सोमोनांथाव जाथायफोरा जादोंमोन। जेब्ला जन मार्जलुबा मास्क गाननानै केम्पासाव नुजायोमोन, अब्ला दाउखाफोरा बिखौ गाग्लोबोमोन। जर'खायै गुबुन दाउखाफोर जाय जन मार्जलुबनि जेआव नाङाखैमोन, बै दाउखाफोराबो बेखौ गाग्लोबनायाव बाहागो लादोंमोन। बेबादिनो गोलाव सम दाउखाफोरा जन मार्जलुबनि सायाव गाग्लोबनाया सोलिदोंमोन होननानै सुलुङा फोरमायबावदों। प्रफेसार जन माजलुमनि नायबिजिरनायजों मिथिनो मोनो दि दाउखाफोरनाव मोनसे मेलेमारि दाथाय थायो, जायखौ एमिगडेला होननानै मिथिनाय जायो। बेनिफ्राय मिथिनो मोनो दि दाउखाफोरा मेलेम गोनांल' नङा, जेथोगोनां समाजारि आखल आखुजों लोगोसे गोबाव समसिम गोसोआव लाखिनो हानायनिबो गोहो दं दाउखाफोरनाव।